Hello logoफोर welcome and welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय आङो दिनैहाय नोंथांमोन सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर नै आं एसे देलायदों माने जोंनि न' खाथियाव बार्थडे दं आरो आङो देखायहैगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय आंहा दाख्लै बिबार लाबोदोंमोन आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर आं देखायनि बिबारफोराव बेनो जाहैबाय बिबारा नै आंना बेबो मोनसे लोगोफोर बिबारखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय बौगेनभिलिया लाबोदोंमोन आङो बारगासिनो ओमफ्राय दायो आङो एसे बार्थडे जागोननि न'आव थांसै आरो ना मा जानानै दङ नोंथांमोना नायलांदो आं देखायलांनो नाजानोसै लोगोफोर थांसै आङो दायो गाबफोरला जाला ना मोनला बैयो मा एवदों Nah, das ist nur blau. Ayo, nah beda aku di sini ada. Ada cina sini sana nih. Gede ini. Mama banaydın bir yavun de. Saya sandung sama bestu di bawah. Mana? Oh, sandung siapa? No, ready जाबाय नामा birthday गला? ना जाथ'वाखै ने? लोगोफोरा सफैबाय। नै बेनो जाहैबाय birthday गला दा देलायनायखौ देखायगोन आङो। Hello होनहरदो दे। गासिबो होनहरदो दे। होनहरदो। दा देलायबा देखायनोसै आं। लोगोफोर आङो देखायबाय दायो नै थांनो नागिरदों। सोर बिदै लोंनो नागिरदों? लोगोफोर दायो नै दखानाव एसे थांनो नागिरदों बार्थडेखौ देखायना फैबाय आङो एसेनो दायो देखायबावनोसै ओमफ्राय दायो दखानाव थांग्रोनि खुसेर बिदै नै आंबो एसे लोङो No, helmeta. मा जाबाय? मा जानो? ना जुस बानायदों? सानदों Orang ni. Deh. खेले ना इटिंग खेल होने की आज बहुत सारे खेला खुलानो ना माने सानदों गरम फैगौना दा
Kalar nai. Kunang Pink color ko semua Itong jam. kay kuma. Obe. Siya. Ita ki bani suna. Nai. So logoफोर दायो गरम बोथोर फैनोसै खाय बेखौनो लानाय जासिगोन आरो गथ'फोरनि थाखाय बियो बेस्ट आरोना गथ'फोरा मोजां मोनगोन बेखौ সুইচটা এটা বেলেগ নাই আর সুইচটা লাগিলেও জ্বলবো মানে পিছফালেও কি জ্বলবে বন্ধ করা যাব না কোনটা কোড বন্ধ করা যায় बेयावनो रासेदो दे আরে आरसेबोदो दे आरसेबोदो हाब सेव इलाय उनसिगोन নহলে बाय তিনটা লাইনও জ্বলি থাকে তুই বুঝা নাই এক মই যাইলো রাস্তা লাগে মোর সুকুই না যাব তো স্লাইড যাইলো लाबाय दायो थांफिनसै मा जाखो सोरो फैदों दायो नैबेयाव एसे दसे हाबबाय जोङो ओमफ्राय दहायनि मिनि फेन दंमोन ना बेखौ जोङो मा कालारखौ लाखो बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो लोगोफोर दायो लाखांबाय बेयाव दसे हाबबाय आरो जोङो थांफिनसै दायो नै पुस्का जानो लुबैदों जायगा थोला नामा लामाया बरिया जाबाय नै बरिया गोसोम अखा हानानै गोरलै बिलाइ खिलिबा खोब मोजांसिन साबसिन नुसिगोन वाव लाखांनानै फैबाय दायो बागानानै अफिस नुबाय लोगोफोर दायो सफैबाय नै न'आवहायो ओमफ्राय रेस्ट लाबाय आङो दा थांसै दा थांनायखौ देखायलांसै आङो लोगोफोर दा रेस्ट लाथ'नोसै खामानि जोबनो रोंला नै खामानिया आंना दावदै रुगासिनो आन्दा जानो नागिरदों आन्दा मोनबाय कुकाराव होनानै दसेनो गाइखेर फुदुंसै दायो ओमफ्राय नै अटस सोमदों लोगोफोर दायो नै रेस्ट लाखांबाय आङो ओमफ्राय थांफिननोसै दा बार्थडेआव थांसै आरो लाइट अफ खालामबाय थांसै आङो दायो मा जानानै दं गोजा जालायबाय आं नै दायो थांसै आङो मोनाबाय नै खोमसि जाबाय 6थासोनिफ्रायसो ओंखारदों जाबाय खोमा थांसै दायो नै लोगोफोर सौफैबाय आगाननै आगानथाम हरबानो मोनखायो नालाय एकदम खाथिथार आरो ओमफ्राय नै जाथ'वाखैमोन आरो जासिगोनानो दायो पास्टराबो दंफैसै नै ओमफ्राय बार्थडे गोलाय नैबेनो चकलेट रानगासिनो आरो दायो गिर्जाया आराम्भ जासिगोन नै जिरायबाय पास्टराबो नायलांदो लोगोफोर बार्थडे गोलानै चकलेट राननायानो जोबला एक्साइटेड आरोना लोगोफोर
दिनै 8 बोसोर पुरा जाबाय ब्लेसिया गाबोननिफ्राय 9 बोसोराव आगान सुरगोन बेनि थाखाय जों बयबो बेनि थाखाय बिखाबाय आरो दिनै केकखौ हानो थाखाय थामसिन जानाय नैबे समाव बेनि थाखाय Happy birthday, dear Blessy. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless your blessing. May God day to you. दायो केक सेक हाखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय गिर्जायाबो जोब्बाय गिर्जाखौ फोजोबग्रोनानैसो केक हाखादों नालाय प्रेयार शेयार लाखांजोबनानै दायो जानायनि थामथिम Blessy. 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 Hello. Nena coba oमफ्राय dressबो सोलायबाय नै आं देखायनो मोनासै. Nena gift. Happy birthday. God bless you.